खुलुमबाय, आंनि मुङा अरुण कच। जोंनि बे बड'लेण्ड पाब्लिक लाइफ खौरां बिजोङाव गिबियावनो गासैखौबो बरायनाय लानाय जाबाय। माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा होगोन होनना मिजिंथिबाय। दिनैनि माखासे रादाबखौ आं फोरमायनो आखायाव लाबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना आंगो खालामना ला, जाहाथे जोंनि मोनफ्रोमबो खौरांखौ नोंथाङा मोननो हायो। मिथिनो मोननाय बादिब्ला बर' बिजोङाव 6 थाखोनिफ्राय इंराजि जाबसिनना होनो नागिरनाय आसाम सरकारनि नेशनेल एडुकेशन पलिसि 2020 हेंथायै फैगौ 9 जुन आरो 15 जुनाव खुद्रिसारनाय हाबाफारि। आसाम सरकारा नेशनेल एडुकेशन पलिसि 2020 नि गेजेरजों 6 थाखोनिफ्राय बिगियान आरो सानखान्थि आयदायाव इंराजि जाबसिनना होनो नागिरनायनि हेंथायै गासै जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो गासै जिल्ला एबसुआव फैगौ 9 जुनाव बर' बिजोंनि फरायसाफोर, दिथागिरिफोर आरो फोरोंगिरिफोरखौ लानानै गोसोम बेज गाननानै नेशनेल एडुकेशन पलिसि 2020 खौ गनाया बेखौ दिन्थिगोन। लोगोसेनो फैगौ 15 जुनाव जिल्लानि गाहाय एबा सदरफोराव फुंनि 11 रिंगानिफ्राय बेलासिनि 1 रिंगासिम नेशनेल एडुकेशन पलिसि 2020 नि हेंथायै खुद्रिसारनाय हाबाफारि लागोन। बड'फा गेरेमसा हारि खालामनायनि सिमांखौ जोंनि साफ्रोमबो फरायसाफोरा आखायाव लानांसिगोन। बे बाथ्राखौ बुंदों इएम रनजित बसुमतारिया। सिआर आबाद बिफाननिफ्राय दै बोखोग्रा मेसिन सलार पाम्पखौ लानो खावलायहरदों। आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा घनश्याम दासआ फोरमायनाय बादिब्ला दासान्दि बिटिआरआव आर'जलाइ गथायनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। जौ जुवानि आड्डाखौ गैया खालामनांगौब्ला पिकनिक स्पटफोरखौ बन्द' खालामनांगोन। बे बाथ्राखौ बुंदों डक्टर सांग्रां ब्रह्म। नाङाजासे बिए फार्स्ट सेमनि मुं थिसननाया सोलिगासिनो गबिन्द बसुमतारी कलेज जारागुरियाव। सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला बिटिआर सरकारनिफ्राय फिन आरोबाव 186 गं हा गैजायै नखरफोरा हानि फोरमान लाइसि मोनबावबाय। जिल्लानि सिङाव थानाय गलाथार गामियाव हाग्रानिफ्राय आदार नागिरनानै फैनाय मैदेरनि फिसाया दैखराव हाबसोनानै जिउ गोमाबाय।